निफ्राय इसोरानो बिखौहाय लांनो इच्छा खालामाखै बे हार्टखौहाय जिखौहाय जोङो अर्गान हिसाबै जों मिथियो आरो जे अर्गाना थारैनो बेसेन गोनां आरो अर्गान नङाब्ला जोङो थांनानै थानाय नङा बेखौ बियाखै अबयसे माने जों मोननो हागोन जोंनि गोसो बे गोसोखौहाय बे बोलोग्रा इसोरा बिदों साफ्रोमबो लाइमोन सेंग्रा सिख्लानि गोसोखौहाय बे बोलोग्रा इसोरा बेखायनो बुंदों गिभ मी दाइ हार्ट नोंनि बे गोसोखौ आंनो हो होननानैहाय बे बोलोग्रा इसोरा मा जोंनो बिदों जोंनिफ्राय जोंखौ बिदों जेब्ला जों नायो सेथि थेसलनिकिया 1 Thessalonians chapter 5 verse 23 1 Thessalonians chapter 5 verse 23 बेवहाय जों मोननो हागोन इसोरा मानसिखौहाय माबायदि दादों माबायदिहाय बानायदों इसोरा मानसिखौ माबायदिहाय बानायदों दादों बेखौहाय बेवहाय जों मोननो हायो जों मिथिगौ आदम हावाखौ इसोरा दाजेननायमोन आदमखौ दाजेननायमोन बेयाव जों मोननो हायो इसोरा हाखौ लानानैहाय मानसिनि जिथु दायो महर जों मोनदों बिदिहाय मुर्तिनि बनायनानैहाय हां होनानैहाय मानसिखौ गोथां खालामनायहा जों मोननो हायो सेथि थेसलनिकिया 5 बालाबनि 23 सिरियावहाय जों मोननो हायो शान्ति होग्रा इसोरा गावनो नोंसोरखौ फोथारजोबथों आरो नोंसोरनि जिउ आरो मन आरो मोदोमा जोंनि फोरबो जिसु ख्रिस्टनि फैफिननायाव एरजाथावै जासे बेंफबथों बेवहाय जों मोननो हादों मोनथाम बेवहाय बाथ्राफोर जों मोननो हादों जाहैबाय जिउ मन आरो मोदोम जिउ मन आरो मोदोम बे मोनथामखौहा बेवहाय जों मोननो हादों आरो इसोरनि बाइबेलखौनो बुंदों जे इसोरा जोंखौ बेजों बे मोनथामखौ लानानैहाय मानसि बानायदों जिउ मन आरो मोदोम बे मोनथामखौ लानानैहाय इसोरा मानसि सृष्टि खालामदों मानसि दादों बेखौहा बेवहाय जों मोननो हायो इसोर गावनो बेसेन होनानै जों गासै मुवाफोरनिख्रुइबो बिफां लाइफां दाउमा दाउसाफोरनिख्रुइबो जिब जुनारफोरनिख्रुइबो मानसिखौ साबसिन हामसिन गावनि आंगोसिन बानायदों आरो बेखायनो जों मोननो हायो मारै बानायदों गावनि जिथु हां उखा जेब्ला बानायखांबाय हानि लदाखौहा बे हांखौ होनानैहाय बे मानसिखौहाय गोथां खालामदों गावनि आंगो बिदि सृष्टि दानाय बिदिहाय इसोरा बानायदों आरो बेयाव जों मोननो हादों जिउ जेरैहाय इसोरा हां होबाय इसोरा गावनि जिउखौ जोंनो होदों आरो बे जिउजोंनो जों मा गोथां जोङो बिदि महर जों मोननो हादों ओंखायनो बे बोलोग्रा इसोरा जोंनिफ्राय मा बिदि बे गोसोखौ हास्थायो गोसोखौ नागिरो गोबां समाव मानसिफ्रा मा बे गोसोखौ सोरनोबासो होयो दहाय जेब्ला ट्रेनाव फैदों नोंथांमोननि बे केम्पआव फैनाय धिकाजुलिनिफ्राय बिदि फंबायफोरखौ लोगो मोनबोदों आंनो हामबाय होदों सामोल भाइखौहा जे गावनि सिखौ आंनो एंगारनानै होदों हामबाय होदों बिथांखौहा जेब्ला जोङो फैबाय हादों बे समावहाय बे आखाइ हमग्राफ्रा फैदों ओमफ्राय ए दिल वाले ना बुंदों औ दिल वाले ना दिल गोसो गोनां ना गोसो गोनां औ दिल वाले ना बुंदों आरो एदावदों बिथांमोना बिदिहाय फैसा बिदों बिदिहाय जों मोननो हायो दिल वाले गोसो इसोरा मानसिनि बे गोसोखौ मोननो इच्छा खालामो बिथाङा बुंदों दिल वाले कुछ दे दो गोसो गोनां होनना मिथिदों गोसो गोनांखौ आंनो हर इसोर फैसा हर बिदि बिदों आरो दिनै बे सासे व्यक्तिसो सासे सुबुंसो बिथाङा खिन्थु जोंखौ दाग्रा जोंखौ बानायग्रा जोंखौहा सृष्टि खालामग्रा बे बोलोग्रा इसोरा नोंथां साफ्रोमखौबो दाग्रा बे बोलोग्रा इसोरा बुंदों गिभ मी दाइ हार्ट नोंनि गोसोखौ आंनो हो गोबां समाव जोङो बे गोसो होनायखौ जों बुजि मोना मा गोसो लाय माबायदि नागिरदों इसोरा जोंनि गोसोखौ लाय गोबां समाव जों कनफिउज जायो गोबां समाव जों बुजि मोनैखाय जोंनि गोसोखौ जाबायदि जों इसोरनो होनांगौ बिदि होनो हायि जायो आरो इसोरनो होआलासिनो जों बहाबा जोंनि गोसोखौ होयो आरो बिदि होसोमो खिन्थु जों गोबां समाव इसोरनो जायनो जोंखौ दादों सृष्टि खालामदों बे बोलोग्रा इसोरनो जोंनि गोसोखौ होनो जों बावगोमायो आरो आं सानो दिनैनि मुगाया दिनैनि आथिखालनि बे समफ्रा ओरैबायदि जोंनि गोसोखौ बोथावथाव बिदि गोबां आइजेंफोर मुवाफोर गोबां दङ मबाइल जों बेसे सम एंगारो मबाइलावलाय बेसे सम एंगारो जोङो लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर बेसे सम एंगारो माबायदि गोसो होदों बेवहाय जानो हागौ बिदि थानो हागौ जायफ्रा इसोरनियाव प्रार्थना खालामनो बिदि सम होआ इसोरनि बाइबेलखौ फरायनोनो बिदि सम होआ खिन्थु मबाइलाव हले ओरैबायदि सम होगोन माबा इम्पर्टेन्ट खामानि दंब्लाबो दोनथ'नानैब्लाबो मबाइलखौनो गेलेबाय हागोन मबाइलखौ दांबाय थागोन मा होदों गोसोखौ मबाइलाव होदों सोरबा जानो हागौ खेलाव बिराद गोसो होदों
थिगानो दं खेला गेलेनांगौ मबाइल बाहायनांगौ थिगानो दं खेल गेलेनाय देवबारब्लाबो दोनथ'नानै गिर्जाखौ दोनथ'नानै खेला गेलेनो थांनाय गोसोखौ बहा होदों रासिनै खेलायावहाय गोसोखौ बांसिन होदों सोरबा जानो हागौ बे बेरायबायनो बिराद गोसो खालामो देवबार गिर्जा मिन्थिया लाइमोननि गिर्जा मिन्थिया फारिलाइफोरखौ मिन्थिया ओंखायनो गावनि गोसो बादि सोलिनो बहा होदों गोसोखौहाय इसोरनो नङा बे बेरायलाबायनायावसो गोबां गोसो होदों आं देग्लाय इसोरखौ हामबाय होनदों आं मोजां मोनदों जोंनि उदालगुरि ओनसोलावहाय नैबे जानुवारि दानावहाय एक्सिडेन्टफ्रा बहुत खम कम्पेयार टु द प्रिभियास इयार्स सिगां बोसोरफोरनिख्रुइबो बहुत खम साफा सानै आरो बेबो अबयसे बिदि पिकनिकनिफ्राय नङा पिकनिक जानो थांनाय पिकनिक स्पट दं भैरबकुन्द बेनिफ्राय नङा अबयसे बेलेग रोखोमै एक्सिडेन्ट जानाय जों मोननो हादों आरो खिन्थु आगोलाव हले बा भैरबकुन्दनिफ्राय लोंनानै फैयोमोन जेरै बेवहाय पिकनिक जाहैनो थाङो लोंनो थांनानैहा ओरैबायदि फेनानै फैनोसै ओरैबायदि बाइक खादाव होबोनोसै गोबां एक्सिडेन्टस जोङो मा उदालगुरियावहा खोनानो मोन्दोंमोन देग्लाय एडमिनिस्ट्रेसननिफ्रायबो गभर्नमेन्टनि एडमिनिस्ट्रेसना स्ट्रिक्ट खालामबाय आंखि सार्कुलेसन होबाय आरो बिदिहाय बे पिकनिक स्पटआवहाय बहुत खम मानसिया बेवहाय पिकनिक जाफैबाय रंजाफैबाय आरो बेखायनो मा लोंनाय जानाय गैया मानोबा लोंनाय मोनब्लानो सोरबा लाइमोन सेंग्रा लोंनाय मोनब्लानो डाइरेक्टनो बाइकआ खानायावहाय ट्रुप बेखौ सांग्रांथि मोनबाय आरो बेखायनो मा एक्सिडेन्टफ्रा खम जाबाय गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बिदि गाज्रि मुवाफोरनिफ्राय गोजानाव थानानै मा बे सोलिनो हादों आं बेखौ हामबाय होनदों दिनै जों मोननो हायो जोंनि गोसोफोरखौ बोग्रा दिनै गोबां मुवाफोर दङ दिनै जोङो सांग्रां जानांगोन मानो होनब्ला ओरैबायदि मुगा बेबो मुगाया जों मोननो हायो जिहेतु सिनफोर ओंखारबोदों बे सिनफ्रा इसोरनि फैफिगोननि खाथि खाथि जाफैबाय खाथिनिफ्राय खाथिसिन जाबोदों दा दिनै जोङो थि समावहाय जोंनि जि सम खाबु मोनदों बे सम खाबु मोननायानो जुदि जोंनि गोसोखौ जों इसोरनो होआब्ला जोंहा हाबाब जागोन जोङो मा सैनो नांगोन जों गोबां गाबख्रावबायगोन ओंखायनो इसोरा जोङो बिदि मोनसे गोदाव सोराव जाथावना गोदाव सोराव जाबाय थानाय बेबायदि मोनसे सम बेबायदि मोनसे बोथोरावहाय इसोरा जोंनो बिदि मोनसे आयदा गिभ मी दाइ हार्ट नोंनि गोसोखौ आंनो हो होनाय बिदि मोनसे आयदाजों जों इसोरनि बाथ्राजों सोलोंगासिनो दङ बा सोलोंबाय थागोन बेवहा ओंखायनो जों मोननो हायो बे गोसो माने मा गोसोखौलाय माजों रुजुदों इसोरालाय बेयाव जों मोननो हायो जे व्हाट इज दिस हार्ट जुदिहाय इसोरा जोंखौहा जिउजों जुदिहाय जोंखौहा दादोंब्ला जोंखौहा जुदिहाय wait soulजों जुदि दादोंब्ला मनजों दादोंब्ला जोंखौहा जुदिहाय मोदोमजों दादोंब्ला बे गोसोआलाय बहाथो अब्लालाय जेखौ इसोरा जोंनो बिदों जे नोंनि गोसोखौ आंनो हो जों मोनबाय थेसलोनिकेयावहा फार्स्ट थेसलोनिकेयाव जों मोननो हादों 5:23 आवहा इसोरा जोंखौ मा with spirit with soul with body बियो दादोंब्ला then why is he asking the heart what is the heart बे गोसोआलाय बहाथो जों प्रश्न खालामनाय गोसोआ बहाथो अबे दं बे गोसोआलाय जोंहालाय जों मोननो हायो इसोरनि बायखौ बे गोसोखौ ओरैबायदि मोनसे जोंनो फोरमायदों जों मिन्थिहोदों जों बाइबेलाव नायनि जेथुबो जों नायनि मेथाइनि 9:4 जों मोननो हायो माथाइनि 9:4 माथाइ 9:4 बेयाव नों जिसुआ बिसोरनि साननायफोरखौ मिन्थिनानै होनदों नोंसोरो मानो गोसोजों गोसो गाज्रि सानदों नोंसोरो मानो गोसोजों गोसो गाज्रि सानदों साननाय मायाव सानदों गोसोआव सानदों गोसोजों गोसो मानो गाज्रि सानदों गोसोजों गोसो गाज्रि सानदों दा जों मोननो हादों गोसोजों गोसो गाज्रि साननाय जायफ्रा जिसुखौहा बिदिहाय फानाव खोख्लैनो नागिरदों जायफ्रा दाय नागिरगासिनो दङ बै मानसिफोरखौहा बिसोरनि साननायखौ मिन्थिदों इसोरा जिसु ख्रिस्ट'आ बिसोरनि गोसोआव मा दं बेखौबो मिन्थिदों आरो बेखायनो बुंदों नोंसोरो गोसोजों गोसो गाज्रि मानो सानदों गाज्रि मानो सानदों बेखायनो जों मोननो हायो बेवहा जे गोसोजोंहाय आरो साननायजोंहाय मोनसे खाथि सोमोन्दो दङ एबा जोंनि साननायावनो बे गोसोआ बेरखांदों जोंनि साननायावनो बे गोसोआ बेरखांनायखौहा बेवहा जों मोननो हायो गोसो आरो साननाय बेवहा क्लोज कानेक्शन लोब्बा दङ ओंखायनो जोङो मिथिनो हायो जों जेखौनो साना मानो
जोंनि साननायफ्रा बे गोसोजों जायो जुदि सासे लाइमोना जुदि जौ लोंनो सानदोंब्ला बेहा गोसोआनो बे जौ लोंनो नागिरदों बे जौआवसो गोसो होदों बियो जौआवसो गोसो होदों दे ओमफ्राय सासे खेल गेलेग्राया गिर्जायाव थाङा लाखिनो जुदिहाय बियो खेलसो गेलेनो थांबायब्ला बेनि गोसोआ बहा होदों बे खेलावसो होदों बियो बेहा बुंदों बे फारिसाइफोरखौ बुंदों जे नोंसोर मानो गोसोजों गोसो गाज्रिखौ सानदों होनना बुंदों बेवहा ओंखायनो जों मोननो हायो जोंनि गाज्रि साननायफ्रा जाहैबाय बे गोसोआवनो जायो आरो बेखौनो बुंदों बिदिखौ इसोरा इच्ছা खालामोबा गाज्रिखौ इसोरनिफ्राय नागिरा ओंखायनो जों मोननो हायो सेथियावनो जे गोसो आरो साननाय बे मोननैजों आजों लोब्बा दङ आरो जोंखौहा बेखौनो बुंदों नोंनि गोसोखौ आंनो हो माने जुदि बे बोलोग्रा इसोरा गाज्रिखौ मोजां मोना मोजांखौ साननायखौ इच्ছা खालामो बे इसोरा जुदि गोसोखौ नागिरदों जुदिहाय जों बिदि गाज्रिखौ सानग्रा बेक्तिब्ला गाज्रिखौ सानग्रा सेंग्राब्ला गाज्रिखौ सानग्रा सिख्लाब्ला सेंग्रिब्ला बे बोलोग्रा इसोरा बेनि गोसोखौ बे नागिरदों जोंनिफ्राय दिनै जों साननि मोनाबिलि समावहाय जों माबायदि बाथ्राखौ सानो आं माखौ सानो आंनि साननायफ्राव माया फैयो गाज्रिब्ला जोंनि साननायफ्रा बे बोलोग्रा इसोरा नोंथांनि गोसोखौ नागिरदों बिदिब्ला नोंथांनि गोसोखौ नागिरदों नैथियावहा जों मोननो हायो थिनहरजानायनि 10 बालाकनि 23 सिरियावहा जों मोननो हायो Acts chapter 11 verse 23 Acts chapter 11 verse 23 फरायनि बेखौहा बेयाव बुंदों बियो सहैनानै इसोरनि दयाखौ नुब्ला बियो रंजाबाय आरो गोसोनि हास्थायनायजों फोरबोनियाव दलद थाथों होननानै बियो बयखौबो बानजायबाय बेयाव जों मोननो हादों गोसो हास्थायनाय बियो आरो गोसोनि हास्थायनाय माने मा पारपस थांखि लयख मोनसे सिमां लानाय गोसोनि हास्थायनायजों होनना बुंदों गोसोनि हास्थायनायजों the purpose of the heart जोंनि गोसोनि थांखिफोर लयखफोर what is that नोंथांनि गोसोनि हास्थायनाया मा नोंथांनि गोसोनि हास्थायनाया मा इच्ছা खालामो नोंथाङा स' बेखौ जों मोननो हायो जे गोसोजों आरो बै हास्थायनायजोंबो मा दङ लोब्बा दङ नोंथाङा मा इच्ছা खालामो what is your purpose दिनै गोबां सेंग्रा सिख्लाफोर दङ जायफ्रा गावनि जिउखौ आद्रि खालामदों माबायदि खालामदों गावनि गोसो बादिहै दा नैबे दाननि दा मंगलबार 10th January बे 10th January जों मोनसे रेलि लादों मोनसे प्रसेसन लादों बे जाहैबाय जोंनि BBCआ इउ डिपार्टमेन्ट लादों बे जाहैबाय एगेन्स्ट ड्राग्स एबिउस ड्राग्स बाहायनायनि हेंथायै जौ लोंनायनि हेंथायै intoxications गुबुन रोखोमनि जिफ्रा देहाखौ खहा खालामो बेफोरनि हेंथायै मोनसे प्रसेसन काम एवारनेस प्रग्राम मोनसे लादों मानो लादों मानो होनब्ला गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बिदिनो पारपसआ मा ड्राग्सखौ लानानै रंजानायनि मोनसे पारपस थांखि लादों बिथांमोना आरो मा जादों बांलांदों बे बांलांदों जोंनि गेजेराव बांलांदों आं सानदों जाहाथे उदालगुरि जिल्लायावनो बांदों नामा दिनै उदालगुरि बांदों नामा जोंनि गेजेराव ओरैबायदि जादों सेंग्राफोर दङ जायफ्रा मा ड्राग्स लायैनो ओरैबायदि एडिक्टेड जाबाय गाबख्रावलाबायग्रा जेब्ला ड्राग्सखौ इन्जेक्ट खालामना होआ इन्जेक्ट खालामनो मोना ओरैबायदि गाबख्रावलाबायो आंनि गावनि असे बिफाफ्रानो थानो हालिया जालांदों ओरैबायदि थानो हालिया उपाय गैलिया फिसानि गाबखौ नायनो हालिया मा खालामनो जादों बिफायानो बे ड्राग्सखौ इन्जेक्ट खालामनानै होनो गोनां जादों अब्लासो फिसाया सिरि थायो माबायदि दुखुनांथाव ड्राग्सआ गैयाब्लानो बे निसाया जोबब्लानो होख्रावलाबायनाय गाबख्रावलाबायनाय ओरैबायदि जादों जोंनि ओनसोलावहाय जेरावहा पारपस थांखि मा थांखि ड्राग्सखौ लानानै गोजोननायनि मोनसे थांखि खिन्थु बेनि एन्ड जोबनाया माबायदि नोंथांमोना मिथिगौ माबायदि जायो माबायदि जादों जानांगौ खोनादों मिन्थिदों नुदों जितु रंजानायमोन सिगाङावहाय जागायजेननायावहाय थाङै मा जायो इसोरनि बाइकआव बुंदों एक्लेसियासआवहा उपदेशगिरियावहा जे गासै रंजानाय बाजानाया जोबगोन होनना बुंदों
गासै रंजानाय बाजानाय लाइमोन बैसो रंजानाय बाजानायफ्रा मा बे थाबाय थानाय नङा बे जोबलांगोन मोनसे सम सफैगोन दहाय सासे भाइया मेथाइ रोजाबलांबाय जेब्ला साना सोरांगोन साना ओंखारगोन अब्ला मा रहायलांगोन रानलांगोन it will fade away लाइमोन बैसोनि जिथु पार्पस थांखिफोर लायो जुदि इसोरनि इच्छा बायदि लायाब्ला गावनि गोसो बायदि रंजानो लायोब्ला बे गासैबो it will fade away बरंस बिमानखौ सै होगोन नोंखौ गाबख्राव होगोन नोंनि जिउखौ आद्रि खालामगोन बेबायदिसो जागोन जेब्ला नोंनि पार्पसआ थांखिया जेब्ला इसोरनि इच्छा बायदि नङा बिदिसो जालांगोन ओंखायनो इसोर नागिरदों गिभ मी दाइ हार्ट नों जुदि लयखौबो लादोंब्ला बिदि थांखिफोर लादोंब्ला बे बोलोग्रा इसोरा नोंथांनि बे गोसोखौ नागिरदों नोंथांनि बे गोसोखौ मा बे बोलोग्रा इसोरा नागिरदों नोंथाङा होगोन बे इसोरनि नोंथाङा होगोन बे इसोरनि लोगोसे जों मोननो हायो जन chapter 16 verse 22 जननि लिरनाय जिद' बाला नैजिनि सिगाङाव जों मोननो हायो John chapter 16 verse 22 John chapter 16 verse 22 बेहा लिरदों इसोरनि बायख'आ नोंसोरहाबो दा बिखा खालामदों नाथाय आं नोंसोरखौ नुबावगोन आरो नोंसोरनि गोसोआ रंजागोन आरो रावबो नोंसोरनि रंजानायखौ नोंसोरनिफ्राय गोजान खालामनो हानाय नङा बेयाव बुंदों नोंसोरनि गोसोआ रंजागोन जोंनि गोसोआ रंजानो हायो लोगोसे बिनि सिगां जों मोननो हादों नोंसोरो मा होनदों दा बिखा खालामदों नोंसोरा दा बिखा खालामदों होननानैहाय बेवहाय सोरनि बाइकखौ लिरदों नाथाय नोंसोरा रंजागोन नोंसोरनि गोसोआ रंजागोन थारमाने जोंनि गोसोआ बे फिलिंस इमोसन बे इमोसना लोब्बा दङ जोंनि गोसोआ जोङो मा मालाबा जों बिखार मोनो जों दाहा खालामो मालाबा जों दुखु मोनो मालाबा जों रंजायो दा बे गोसोजोंहाय बे इमोसन एबा बे फिलिंसआ लोगोसे जानानै दङ लोगोसे दं जेखौहाय जोङो मा मुवा बायदिहाय बेसाद बायदिहाय जों नुनो हाया खिन्थु जोंनि फिजिकेल एपियारेन्सआवहा बेयो बेरखाङो जोंनि महर मुस्रियावहा जों जेब्ला नायग्रोबा नुखांगोन जों मोखां सोमब्ला नुगोन है बे भाइया मा जाखोब्रा माथो मोखां सोमलाय माबा दुखु जादों दा जुदि रंजा खुसिब्ला बा गोजोन मोखां जागोन मोसानांगौ माथो दिनै बा बिराद मोखां गोजोन माथो माबा रंजाथाव बाथ्रा जादों दा जों साननो हायो बेबायदिहै ओंखायनो जों मोननो हायो जे जोंनि गोसोआवहाय बे इमोसन एबा बे फिलिंसजोंहाय लोब्बा थानाय बेखौहाय जों इसोरनि बाइकआवहा जोङो मोननो हायो ओंखायनो जोंनि इमोसनेल फिलिं लोगोसेनो जों मोननो हायो अकल जोंनि बे गोसोजों साननायल' नङा हास्थायनाय एबा पार्पस बेल' नङा एबा जोंनि इमोसन एबा फिलिंसल' नङा बेजों लोगोसे जों जेब्ला जों इब्रियारि 10:20 जों मोनगोन let us come forward to the holy of holies with a true heart in full assurance of faith having our hearts sprinkled from an evil conscience what of that having our heart sprinkled from an evil conscience जोंनि गोसोनि गाज्रि साननायखौहा फोथारनायनि बाथ्राखौ जों मोननो हादों थारमाने जों गोसोआवहाय मा गाज्रिबो साननो हायो बिदि कनसाइन्स जाहा दङ इसोरनि इच्छा बायदि नङाब्ला इसोरनि हास्थायनायखौ जुदि खालामाखैब्ला कनसाइन्स जोंनि जिथु साननाय मनोभाबफोर बेनि गाज्रिबो जायो बेखौ जों मोननो हादों आरो बेयो मा जोंनि गोसोआवनो जाखाङो जोंनि गोसोजों बे लोब्बा थानायखौहा जों इसोरनि बाइकआवहा इब्रियारि 10:20 सिरियावहा बेखौहा जों मोननो हायो साननाय हास्थायनाय इमोसन एबा फिलिंस एबा जों मोननो हादों आनखि कनसाइन्स जोंनि सिन्ता खालामनो हानाय बिबेकनि खोथाफोर जों बुंनायखौहा जों मोननो हायो जों साननाय जों मोननो हायो बेयावबो बे गोसोआ दङ आरो जेखौ जोंनिफ्राय इसोरा बिदों जुदि जोंनि साननायफ्रा गाज्रिब्ला जुदि जोंनि हास्थायनायफ्रा जुदि इसोरनि इच्छा नङाब्ला बेरेखाब्ला जुदि जोंनि गोसोआ जुदि बे रंजानाय नङा जेखौ इसोरखौ रंजानाय बिदि नङाब्ला दुखुसो दङब्ला बा गिथावथावसोब्ला जोंनि जिबना जों बे गोसोखौहा बे बोलोग्रा इसोरनिफ्राय नागिरगोन आरो बे बोलोग्रा इसोर ओरैबायदि इसोर बियो मालाबा साननो हागौ आं माथो बे मुवाखौ अनैनो बे आंनि गोसोखौ होयैनो माथो बेखौ नागारनो हालिया माबा साननो हागौ खिन्थु जों गोसो बायनो हायाखै मानो होनब्ला जानो जोंखौ दादों जानो जोंखौ सृष्टि खालामदों बे बोलोग्रा इसोरा ओरैबायदि बोलोग्रा इसोर ओरैबायदि गोहो गोनां इसोर बियो
Jadi bisa dengan dadan kai, beijing haji komi dong, jadi weakness dong, be weakness ku biar selainnya agar belajar Islam dia. Mabang selain jebla, nentang kau ni gesuku hagan, babi belajar selain. Jalan tang gesuku hanai nunga, das hawlo bumbai hagan, oh perlu aku selain, neng kita selainnya hanai nunga. Malah selainnya hanai kau perlu nentang. Kita jebla kau bener, kau ni gesuku be belajar Islam hagan. Beisra belajar Islam, itu data Islam, belajar Islam otomatik, itu selain artama, selain itu kau ni jiwa, tak menda hagan, ada kau ni testimoni sana hagan, jadi belajar Islam kau mas selain baik, belajar Islam kau selain baik, ini haiko testimoni, nang belajar Islam kau bungah hagan, jangan menda haye, belajar Islam, jadi beli gesuku belajar Islam dia, mana di gesuku belajar dia, jangan ini. Jeng Purani. Ezekiel, Hamzisni Balaf, Nizido Siri. Anga bisende. Kemahlam. Hamzido balak Nizido Siri. Anga nengsernya gedan kesehagan. Ara anga nengsernya gedan jiu dengan. Anga nengserni serni ontai kesekau berkarnane. Nengsernya guri kesehagan. Anga angni jiu ko nengsernya dengan. Ara nengserko angni nyom perko palihagan. Ara angni udah perko aksinane mani hagan. Lalu mana hati? Gerah, ontai gesuku selainani hamana bundan gurai gesuh adalah bundan. Azi gurai gesuh ma, beisani nyom berkuah pali flaga jadi idea bundan. Let the eyes observe my ways. Ani bel lama di tapi kau nuntal latun ani hai suni baik kerja kau bundan. Akhirnya jelas gurai gesuh zagan, jelas jeng ohongkar gerah gesuku jeng nagargan, isu gotaigan, beisani nama gurai gesuku hagan, abe gurai gesuh ana. Isu ni bosan ko mani cakalan bra, bedi gesuku haga, belajar Islam. Kena jenis kita rumah, gabang semua bedi banci prabunga. Hayali matu nagarne, mari hane. Ning gesuku nu hak kita Islam. Hane nunga. Kalau jebla gomamai Islam kau ni gesuku haga. Beisra bedi gesuku lana nema kalamkan, selaigan abe gurai gesuku haga. Kena gesuku kena ini batra dua hasil mana ada. Carter Singh, saya kata isni lain Carter Singh. Jelabai Carter Singh aja Yesus Kristus nazar baik kau ni jiwa. Kau ni nukor ni macam nazar baik. Jelabai Carter Singh nazar baik, Lyman bisa, Sengra bisa macam nazar dan. Oh belama kalau ni bipa ni naik ni badan. Bipa ni rasa sendiri. Jadi ane kau tu mana yang jisko nazar ni perang beri lawan finda ada. Ane beri suluh bahaya. Every sulu bahaya. Ama kalam dia, bifai ma kalam dia. Angki every gazi kaya kalam bah. Hasil somayna seklaku hai. Ma jerawat Carter Singh athayil. Dekho to ma kalam dia, seklaku biodun bordan. Ay nentang. Ane bisa ma kalam kita, gazi kamane mau kita. Bikon nungu puslai kita. Bikon ma kalam dia gusuku beralla bini ko ha. Gazi kamane mau kita. Ay bini bifai ane. Nani sani sewa ha bini gazi kamane mau numa. Hasil seklaku ha bini kotiau bordan. Jebla habis klaya, Carter Singh ko hai. Jebla gazi kamani mau lingden, burden, besok hai Carter Singh alunde. Bini mau bini nuna gesuku hena halia. Mana bela? Bini gesuku ang serba hasna kabar. I've given my heart to someone. I cannot give it to you. Bini gesuku ang nuna hena halia. Haya nuna, because serba kabar. Nung buzuri cak lamu bela. Nuni gesuku ma, nung bebek tina hena hagan. Bedi semua baca Carter Bedi semua. Dan jai bhai boni pra, gesuku Islam hagan, be gesuku gubun be hena haya. First priority jemai Islam hagan, be gesuku gubun hena haya bikuha. Because round dua ada sira lamda haya. Bebek di bhai Islam round kubun bikuha gazan lamda haya. Jiban mong haya, jiban besara bikoma, Islam pra bikuha gazan lamda haya. Jebla be bhaya be bonia, gauli gesuku Islam hagan. Bini perau beli seralam nahaya. Carter Singh beli gesuku hai, beli seralam nahaya. Carter Singh beli gesuku hai.
बिफाया बिदि फिस्लायनो हायाखै मानो होनब्ला बेनि गोसोखौहाय इसोरनो होखाबाय जिसुनो गथायखाबाय कार्टार सिंआ दिनै जोंनिफ्रायबो बे गोसोखौ इसोरा नागिरदों बेखायनो बुंदों गिभ मी दाइ हार्ट नैबे गोसोखौ मा आंनो हो होननानैहाय बे बोलोग्रा इसोरा जोंनिफ्राय बिदों बेनिफ्राय बिदों बे बोलोग्रा इसोरा जों मोननो हायो कलसियानि 7:16 Colossians chapter 1 verse 16 बेवहाय जों मोननो हायो जे इसोरा जोंखौ दादों मानो थाखाय दादों गावनि थाखाय Colossians chapter 1 verse 16 बेवहाय जों मोननो हायो जे मानोना बिजोंनो गासैबो दाजाबाय सोरगो आरो पृथ्वीयावबो नुनो हाजानायफोर नुनो हाजायैफ्राबो सिंहासनफोरब्लाबो बिग्बा जानायफोरब्लाबो बेंजानायफोरब्लाबो बारसिनायफोरब्लाबो गासैबो बिजों आरो बिनि थाखाय दाजाबाय बेजों आरो बिनि थाखाय इसोरानो दादों आरो गावनि थाखाय इसोरा दादों गावनि थाखाय इसोरा दादों आरो बेखायनो गावनि थाखाय दानायखायनो दिनै जों साफ्रोम लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौबो इसोरा इच्छा खालामो गावनि थाखाय जेन जायो गोसोखौ जों जेन बिनो होयो बेखौनो मा बे बोलोग्रा इसोरा जोंखौ नागिरो जोंखौ हास्थायो जोंनि गोसोखौहा बियो मोननो इच्छा खालामो जोंनि गोसोखौ बियो लानो इच्छा खालामो नाथाय गोबां दङ जायफ्रा गावनि गोसोखौ मा गुबुन रोखोमै गुबुननो होदों सोरनोबा होदों माबा मोनसे मुवानो बांसिन होदों जों नुनो मोनो लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर ना सेंग्रा सिख्ला बैसो लानाय मा नागिरो बोरला गावहरो ना बे हार्टआव बोरला गावहर नागिरो बोरला गावनाय माने मा थिगानो ओरै थांगोन बे बोरलाया ना बोरला गावहरो आरो जेब्ला होबाय बा खायफाथ' ओरैबायदि दं जि होबाय होनोसै आरो मा बियो नाजाव गारनायाव गैया गारखायनोसै बेबायदि दं नाजाव गारखानाय गैया ओरैबायदि होसोमनाय इसोरा जोंना बिदि नङा इसोरा जोंखौ नागिरदों थिगानो जों होनांगोन जोंनि गोसोखौहाय जों इसोरनो जों गावहरनांगोन गोसोखौहाय इसोरनो हरनांगोन आरो जेब्ला बे इसोरा जोंखौ जोंनि गोसोखौ मोनगोन बेबो जोंनो गावहरगोन बे टु वे बे जोंनि गोसोखौ नागिरो गाव जोंनिफ्राय नागिरग्रोयो he want from us first जेब्ला जों गावहरगोन जोंनि बोरलाखौहाय इसोरनो जेब्ला जोंनि गोसोखौ इसोरनो होगोन बे इसोरा फिन जोंखौ गावनि खामानि लागोन गावनो गावनि गोसोखौ मोजां मोनहोग्रा बे खालामगोन बे इसोरखौ जों नागारनो हानाय नङा जेरै कार्टार सिंआ मा नागारनो हायाखै कार्टार सिंआ गावनि जिउखौ इसोरनो होबाय गावनि गोसोखौ होबाय इसोरनो जेब्ला गावनि गोसोखौ इसोरनो होबाय इसोरा फिन बिनो बे बोरलाखौ गावहरबाय जायनि थाखाय बे बोरलाखौआ बेजों बे गेदेर मोनसे अनलायनाय दङ दिनैबो जों बेफोरखौ नागिरदों जोंनि गोसोखौ इसोरनो होयो जों नागिरदों गोबां समाव जानो हागौ थानो हागौ बेवहाय जाय गावनि गोसोखौ होनो इच्छा खालामाखै गुबुन रोखोमै बाहायदों बे गोसोखौहाय गावनि गोसो बायदि बाहायदों सासे बेक्ति दङमोन बे बेक्तिया ओरैबायदि गोजांनाय बोथोर बे गोजांनाय बोथोरावहाय थानो न' नामायबायदों जानो हागौ मोनसे बिबायनाय बायदि जानो हागौ बिथाङा थाङै ना बिबार बायदों थाङै मोनसे न'खरसेखौ नुहैबाय जोंहा बेसमेन्ट दङ न'आ एसे गोजौआव दं गाहायावहाय मुवा बेसादफोर दोनग्रा बिदि मोनसे दङ बे थक बुहैबाय न'आवहाय अननानै आङो मा नोंथांमोननि बे न'आवहाय थानो होदो न'आव खथ'आव नङा आंखौ नैबे सिङावनो थानो होदो आं गोजांनाय मोनबाय आं दिनै हराव बेवहायनो थानानै आङो मा हरसेखौहाय खथायनोसै होननानै सानबाय आरो बुंबाय आरो बिबाय आरो बिथाङा जेब्ला बिदि बुंदों अब्ला न'नि बिबाया सानबाय दे होमबालाय जुदि नों बेहायनो इच्छा खालामदोंब्लालाय बे थादो दे बेहायनो होनबाय आरो बेहायनो थादो होनबाय बे बेक्तिया मा खालामखो बे मोनानि समावहाय बे थिग खालामबाय गावनि थाग्रा जायगाखौहाय बेवहाय गोबां मुवाफोर गारना दोनदों न' बिबाया पुराना मुवाफोरखौबो गारनानै दोनदों बेहायनो बिसोर साफा सुफा खालामनानैहाय बे थानो नागिरबाय आरो बिसोर जिफोरखौ बबाय जानांगौ बिथाङा दा बिदि जिफोरखौ बबाय अब्ला नुनो मोनबाय जे खाथियावनो मोनसे हार्ट बेखौ दामोना डाइरेक्ट दामनाय ना बे हार्ट मोनसे बायनायखौ मोनबाय अब्ला बे सानबाय माथो बायनाय सोलायलाय बे लाबाय बेखौहाय लानानै बे हरावनो मा खालामखो बे एसे फोसाबबाय आरो जिथु बायनायमोन बेखौ बे बानायफिननानै मा खालामखो ला फुं सोरांबाय बे समाव बे मा खालामखो बे हार्टखौहाय ओरैबायदि दामबाय बियो गोदै मोनसे देंखो फैबाय न'नि बिबाया बिसिनायावनो सानबाय हाब
अबेनिफ्राय एसेग्राब गोथाव देंखो फैखोब्रा सानदों आरो अबेनिफ्राय फैखो बे देंखोआलाय गोदै देंखो मोनसे ओंखारबोदों गोदै देंखो ओंखारबोदों अनजाराफोर दिनै जोंनि गोसोखौ जुदि इसोरनो होआखैब्ला it is meaningless बे मा जादों बै बेसमेन्टआव गाहरनाय बे हार्ट बायदि जेबो ओंथि गैया जेबो माने गैया बियो जेबो ओंथि गैया जेबो माने गैया बियो किन्तु जेब्ला जों जोंनि गोसोखौ जों इसोरनो होगोन बे हार्टखौहाय जेरैहाय बे मानसिया बानायफिननानैहाय गोदै देंखो ओंखारहोनायमोन थिग बेबायदिनो नोंथांनि बे गोसोखौ जेब्ला इसोरनो होगोन नोंथांनि जिबननिफ्राय गोदै इसोरा मोजां मोननाय गुबुनफ्राबो मोजां मोननाय बिदि देंखो बादि नोंथांनि जिउआ बिदि जाफुंगोन आरो बेखौनो इसोरा मोननै इच्छा खालामो ओंखायनो बुङो दिनैहाय दिनै नोंथां जुदि नोंथांनि गोसोखौहाय जुदि बहाबासो होदोंब्ला अबा मुवा बेसाद बांसिन होदोंब्ला गोसोखौहाय इसोरा बुंदों गिभ मी दाइ हार्ट बे गासै नोंनि गोसो होनाया बे गासैबो ओंथि गैया बे जोबलांगोन बे रानलांगोन बे जेबो बेहा मा थानाय नङा बेसेन थानाय नङा आरो बिदिब्ला इसोरा बुंदों इसोरनि बाइबेला बुंनाय बायदिहाय नोंथांनि बे गोसोखौ आंनो हो गिभ मी दाइ हार्ट नोंनि बे गोसोखौ आंनो हो इसोरा बिदों नोंथांनिफ्राय आंनिफ्राय बिदों जुदि जों इसोरनो होआखैब्ला बिदों गिभ मी दाइ हार्ट जों साननि दिनै बे समावहाय गावबागाव जों साननि आंनि गोसोआ माबोरै जानानै दङ आं दिनै बहा बांसिन गोसो होदों आं दिनै बांसिन बहा आंनि गोसोखौ होदों मबाइलाव नामा आंनि मोजां मोनलायनायाव नामा बिदि बाहेराफ्राव थाबायनायफ्राव नामा बे ड्राग्सफ्राव नामा जौ लोंनायाव नामा जिनाहारि खालामनायाव नामा फर्निकेसन बिहि हाग्रा खानायाव नामा मा बेफोरनो गासै दिनै प्रिथिबियाव बेफोरनो जाबाय थादों जे बुस्थुफ्रा जे खामानिफ्रा इसोरनि बेरेखा जों इसोरा इच्छा खालामनो हास्थाया बिदियावसो जुदि गोसो होबाय थादोंब्ला इसोरा बेनि गोसोखौ सोलायनो इच्छा खालामदों बेबायदि गोसोखौ जेब्ला होगोन अब्ला बे इसोरा देंखो गोनां मोजां देंखो गोदै देंखो गोनां बेबायदि इसोरा नोंथांनि जिउखौ खालामनो नागिरदों खोन्था होगोन ने बे इसोरा नोंथांनि जिउ गोसोखौहाय बे इसोरा नागिरदों नोंथांनिफ्राय इसोरा सेबा खालामदों जेब्ला बे समाव इसोर गुनाफोरजों इच्छा खालामबाय जे नोंथांनि गोसो नोंथाङा मिन्थिगौ दायो नोंथांनि गोसोआ बहा दङ बहा दोनदों नोंथांनि गोसोखौ नोंथाङा जुदि इसोरनो होआखैब्ला बे इसोरा बिदों बे इसोरा नागिरदों अ बिसाहुआ मा आंनो नोंनि बे गोसोखौ हो आंनो बे गोसोखौ हो जों होनाय बे गोसोखौहाय इसोरनो बे इसोर नागिरनाय बायदि जों नोंथाङा जुदि दङब्ला बहाबासो बांसिन गोसो होदोंब्ला बेनिफ्राय नागारनानै बे इसोरनो जों बे गोसोखौ होनाय बे गोसोखौ होनो इसोरनि आसिरबाद खालामथों आरज खालामो जोंनि जिउनि बिगोमा गोथां गोथार सोरजिगिरि आफा इसोर नों आफा इसोर जोंखौ दादों नों सृष्टि खालामदों आफा इसोर जोंहा जोंनि होननानै बुंनो जेबो गैया गावनि होननानै बुंनो जेबो जाहा गैया आफा इसोर मानोबा नोंसोर जोंखौ दादों आफा इसोर जिउ होनानै मन होनानै मोदोम होनानै आफा जोंखौ आफा गावनि खालामदों आफा आरो नों दाग्राखाय नों दागिरिखाय नों जोंखौ नों जेब्लायबो इच्छा खालामनो हास्थायो नाथाय गोबां समावफोरबो जोङो नोंखौ अनालासिनो नोंनो जोंनि गोसोखौ होआलासिनो आफा इसोर जोंनि साननाय हनाय जोंनि आफा इसोर रंजानाय बाजानायखौ जों आफा नोंनो होआलासिनो जों गावनि गोसो बायदिसो आफा जों मावनो इच्छा खालामो आरज खालामदों आफा इसोर बेयाव नों दुखु मोनो नों बेजार मोनो नों गाव दाग्रायानो जोंखौ आफा नोङो लानो हायाखै माबा जों नोंनो गोसोखौ होयैखाय प्रार्थना खालामदों आफा इसोर नोंनि बाइकआ जोंखौ बुंदों गिभ मी दाइ हार्ट नोंनि गोसोखौ आंनो हो नागिरदों आफा इसोर आरज खालामदों बेवहा फोरबो नोंजों दाजानाय गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर दङ फोरबो आफा नों इच्छा खालामदों जेब्ला लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरजों फोरबो नोंजों गोसोखौ होयो आरो जेब्ला नोंनो गोसोखौ होगोन बिथांमोननि जिउआव मोनसे देंखो गोनां गोदै देंखो ओंखारनाय बिदि आफा नोंनि आखायावहा बिदि आइजें बिथांमोना आफा जागोन आफा इसोर आरज खालामदों फोरबो नोंनि गोसो बादि नोंनि हामजानाय बिदि आफानि जेरै बेबहार खालामनो इच्छा खालामदों नों मोननो इच्छा खालामदों आफा नों खोथा बुंदो नों नाजावदो नों जाय भाइ बुनिफ्राय गावनि गोसोखौ होदों नों लानानैहाय नों आफा बिदि गोदै देंखो आफानो बिथांनि जिउआव आफानो जाखांहोदो फोरबो नों लोगोरा इसोरखौनो हामबाय होननानै बाख्नायनाय बे प्रार्थना बासायगिरि फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङाव बिनाय जाबाय आमेन थेंक इउ